रोजाबना खोनासंहो आंनि साबसक्राइबार ओंखाम जानाया नायदो Hello guys, welcome back to my YouTube channel. लोगोफोरनि थाखाय साफ्रोमखौबो आंनि चेनेलाव फिन खेबसे बरायनाय थाबावबाय। लोगोफोर जोंना CDP प्रग्राम जाबाय थादोंमोन नालाय गिर्जायावहाय ओमफ्राय दिनैहाय लास्ट डे आरोना ओमफ्राय दायो जोङो इदिनो मोसानो हारि फोरोंगासिनो दं आरोना ओमफ्राय लास्ट डे नालाय गासैखौबो रिहार्सेल खालामजोब्बाय आरोना फार्स्टनिफ्रायनो मा फोरोङामोन बिसोरखौ ओमफ्राय दायो जोङो ओरैनो मोसानो फोरोंगासिनो ओमफ्राय जोंबोथ' मोसानो बिराद मोजां मोनखायो नालाय ओमफ्राय दायो बहायनो गथ'फोरनो गेम्स होदों आरोना लोगोफोर बिस्कुटखौ जानांगौ बिसोरो नायदो लोगोफोर नै गथ'फोरनोहाय मिउजिकेल खेलाबो होबाय आरोना ओमफ्राय आङो बेवहाय मिउजिकखौ होफायासै मानो होनबा कपिराइट फैयो नालाय बेखायनो आङो भइस अभार होबाय आरोना लोगोफोर माथो ओरैनो बेदर मोनाखै मा बेदर मोनजाखो दालि र' दा मोनगोन दे र' आंनियाव नायनो मा बेदर बयलार ना अमा बयलार ना माबा लकेल बयलार आयु गोथाव CDP Last Day नि ओंखाम जाहोबाय गथ'फोरखौ मा ओंख्रि इथां गोथाव मा होनदों पापरबो बिग्रायाथ' थिगसे जानोसै दां मोजां जा नै आंना लिटल साबसक्राइबारफ्रा आंनि साबसक्राइबारफोर दादा मोना हेलौ माबाय नै आंनि साबसक्राइबार ओंखाम जानाया नायदो गोथाव जाना हो हेलौ ओरैबो नायब्रा नै आब'मोन नै बयलार नै जोंना लगारा नै बयलार Dua. Bolas. Udah pai dah kenal. Redik. Sa. Pose. Tu lagi na. Oh dia mana mbak? Mana? क्या नाम है? Mana Imi? Imi nó mới thành được đấy hả? Để giảm nó đi khen đây đèn mà giảm nó pha xuống rồi. Very good.